เด้ออู้I want to kiss खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन जों नै ना सागासिनो दं जों ना सानायखौनो नेगासिनो दं वाव नै बैयाव सिथा इलै ओरै सागासिनो बे हाजोनिफ्राय फैनाय बे दै हाजोनिफ्राय फैगासिनो दं गोसोम गिलु बालु जाजोब्बाय हाबायना लोगोफोर बेखायनो अनसायाबो नेगासिनो नै अनसायाबो आंनि बाबायाबो नेगासिनो दं ओमफ्राय नै बिब'आबो फंबायाबो नै ओरै दं ओमफ्राय बिदाया नै बिदा अनसुलाया ओरै दं ओमफ्राय अनसाया ओरै दं मिस्टार नेमा ओरै दं ओमफ्राय प्रियलि बिब'आ नै दंबा अनसुला ओरै दाथां नै सागासिनो दं मोनगासिनोबो दं नाया नै खनगासिनो दं दा नायलांबाय था लोगोफोर मा डिस्टार्ब बोरमा फिसाया गालांजाबाय दुब्लिया गैला खानो बिदिनो गाजोब्बाय ओरै साथैबाय नै आनारसा मोनहांबाय ओरै सादों लोगोफोर हाजोनिफ्राय फैनाय लोगोफोर हाजोनिफ्राय लेवारबो बाबाय आंनाव लेवार बोखांबाय लोगोफोर बोखांबाय ना दंना गैया मिन्थिया नै आसे ओइजे दङ खन ए नै दे खन हरगोन माथो हगार आं हायाव लखबसै नै ना थांग्रोजोबगोन ना मिथिबा ओरैजाय दे खन दे अलसिया जाबोला रसा नांगोन समादि जोंखौ नेवसिलांगोन नोजिया जागोन रांखान्थि अरायनि नोजिया जागोन रांखान्थि अरायनि आयु अरे